30 नं भेरगाव समस्तियाव जिहेतु मुंख्लं गोबां दङ एबसुनि एनडिबिनि बिएलटिनि बिथांमोना मुंख्लंनि थाखायनो मुंख्लंफोरनि थाखायनो दिनै बिटिसि बिटिआर आरो गाबोन जुदि जौगालु आरो जाबावोब्ला दा बेखायनो बिथांमोनखौ जों सिबिनांगोन दा बिथांमोनखौ सन्मान होनानै जोङो न'खरफ्रोमनोबो जोङो गंफा गंफा हम सलार होनो नागिरदों आरो मुंख्लं न'खरनि बयनिख्रुइबो गोरिबसिन न'खरनो जोङो बेटारि रिक्सा जों होनो नागिरदों बेबो जोंहा थियारि जाबाय दा बेफोरबायदि माखासे बिथिङाव जोङो खामानि मावदों आरो बेनि थाखाय दिनै जों रायजोआव अरायसम दंफायो आरो बेनो जाबाय जोंनि रायजोआ लुबैनाय रायजोआ हास्थायनाय सासे जनप्रतिनिधिनि खामानि होननानै जोङो बेखौनो खामानि मावगासिनो। नोंथांनि समस्थियाव बबे मोनसे राजखान्थियारि फेक्टर होननानै नोंथाङा सानो? जों सानोबाथ' राजनितिखौ गोरलैबो लाजाया फेक्टरा सोरबायाबो सासेयाबो सानैयाबो जानो हायो खिन्थु जोङो बांसिन रायजो राजाफोरखौ जोंनिथिं बोनानै लाबोनो थाखाय जोङो नाजादों आरो बै समाव जाहाथे फेक्टर हिसाबै रावबो गसंथिनो हाया बा जोंखौ सोरबाया फेजेननो हानाय जोंखौ सोरबाया लोरबां खालामनो हानाय जाहाथे रावबो गोहोआनो फैनो हाया बेबायदि नोजोर होनानै जों खामानि मावगासिनो। दिनै 30 नं भेरगाव बिटिसि समस्ति आरो आंनि थाग्रा थावनियाव बा थाग्रा खुलियाव एबा न'आव 500निबो बांसिन बिजेपि बिपिएफ कंग्रेस आरो गुबुन गुबुन दोलोनि मावथिफ्रा आंनि दोलोआव जगदान जाफैदों एबा इउपिपिएलआव जगदान जाफैदों लोगोसे गुबुन गुबुन आफादनिबो बारग' दैदेनगिरि बिथांमोन दङ बिथांमोनाबो जइन जाफैदों आं बिथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायदों आरो इउपिपिएलआवबो बिथांमोनखौ बरायनानै इयुननि समाव एखेलेगे खामानि मावनो हागोन आं बेखौ सानदों। बिदि जगदान जानाय एबा जइन जानायनि जाहोना जाहैबाय मा बे 4 बोसोर गभर्नमेन्ट सलायनायाव जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांनि जि सानस्रि सानथौ आरो बे बिटिआर ओनसोलनि गासिबो हारि माहारिखौ रावारि धोरोमारिनि सुबुंखौ गोसो गोरबोजों बजबनानै जौगानायनि फारसे गोजोन खौसेथिजों खामानि मावलांनायनि बियो मोनसे फिथाइ होननानै जों सानो। बिथांनि दैदेननायाव बिटिआर ओनसोला जौगागासिनो दङ आरो बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समस्तियाव जेरैबायदि सानफ्रोमबो लोब लोब सुबुङा जगदान जादों बेबायदिनो जोंनि भेरगाव समस्तियावबो सानफ्रोमबो लोब लोब जगदान जादों आरो बिनिफ्राय जोङो रोखा जे जोङो फैबाय थानाय सम एबा बिसायख'थियाव देरहानानै इउपिपिएलआ सरकारखौ दागोना रोखा। दिनै फारसेथिं बिजेपिआबो नोंथांनि बे समस्तियाव गोख्रों हाबाफारि लाबोगासिनो जयनिं हाबाफारि लानानै दिनै बिथांमोना बुंदों भेरगाव समस्तियाव बिजेपिआ देरहासार जागोन होननानै बिनि सायाव बे बिथांमोननि गोसोनि साननाय जों नुगासिनो दङ जे बिथांमोननि दोलोनि खायफा सुबुंफ्रा जोंनि रायजो राजाफोरखौ अरुनदय होनाय नङा मिथिङाव ओंखाराबा जोंजों थायाब्ला बिदि मोनसे थगायदोंनायखौ जोङो खोनादोंआबो आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदों लोगोसे माखासेखौ फैसा होनानैबो लांदों होननानैबो जों बुंदों मानो होनना बुङोब्ला जायफ्रा जोंनि दोलोनि मावथिखामोन बिथांमोनखौ लांनायफोरखौ फिन जोंजों रायज्लायफिननानै फैफिनदों जे जोंखौ फैसा होगोन होननानै आरो गुबुन मिटिं दङमोन होननानै थगायना लांनानै जोंखौ जइन होफिनदों होनना बिदि बुंनानै जोंनि दोलोआव फैफिनदों। दा बेखायनो दिनै 32 नं बे भेरगाव समस्तियाव थांनाय 2020 मायथाइयाव जोङो 20,000नि खाथियाव जों भट मोन्दोंमोन 19,800 भट मोन्दोंमोन आरो जोंजों जेननाय बिपिएफनि बिजाथिया प्राय 14,000 भट मोन्दोंमोन आरो बे बिथां बिपिएफनिफ्राय जेननाय बिजाथिया जाबाय नेर्सोन बर' आरो नेर्सोन बर' बिथाङा बिटिसिनि बारग'आव लेङाइ बुंथिगिरि आरो बिथाङा दिनै इउपिपिएल दोलोआव जइन जाफैबाय। दा बिथांनि 13,000 भट आरो जोंनि 19,000 भटखौ जुदि हमोब्ला 33,000निबो बांसिन एबा 34,000 खाथि खाला जोंनि भटखौ जोङो दाजाबनो हायो। दा बे हिसाबै सानफ्रोमबो जोंनियाव जिहेतु जइन जाफैबाय थादों दा जइन जानाय हिसाबै जों दिनै जोंनि भेरगाव समस्तियाव इउपिपिएलखौ फेजेननो हानाय जेबो गोहो गैया होननानै जों सानो सोरबाया जेसेबांखिनि खोथा बुंब्लाबो आरो बे ओनसोलनि हारि माहारि रावारि धोरोमारि सुबुङा दिनै सोरबाया फेसबुकआव मिडियायाव बुंनाय बाथ्राखौ फोथायनानै खामानि मावो। बे खामानि बेखेवनायखौ दिनै बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा गुबुननिफ्राय लाबोनानै खामानि होदों आरो नोंथांखौ बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन बिथांखौ? जोंथ' महरि नङा महरिल' नङा जों माने साखर होनबाबो जोङो दुखु मोना मानो होनना बुङोब्ला जोङो रायजोनि थाखाय खामानि मावनो फैनाय रायजोनि सेबानि थाखाय सिबिनो थाखाय फैनाय जोङो सुबुं बेखायनो सिबिग्राखौ खामानि मावग्राखौ जायखिजाया
मुं होनानै बिमुं होनानै गाबज्रिया मानो जोंहा बेजों लोब्बा गैया। जोंनि थांखिया जाबाय मा जोंनि ओनसोला जौगानांगौ। जोङो सोरनिफ्राय लाबोयो बबेनिफ्राय खामानि लाबोयो जायखिजाया जोंनि ओनसोलनि बायग्रेबना थानाय गिजि गोबाय लामाया पाका जानांगौ, सिसि ब्लक जानांगौ, रायजोआ मोजां लामायाव थाबायनो मोननांगौ। दैज्लाङाव हाब्रु मेसेङाव हाद्रि बेफोरजों जाहाथे रायजो राजाफ्रा आरो गोबां बोसोर थावरिनानै थाबायना सोलिनो गोनां जाया। बेनि थाखाय नोजोर होनानै जोङो खामानि मावदों। दा बे ओनसोलनि सोलोंथाइ, रांखान्थि, आबाद, समाज गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै जों खामानि मावदों। बे ओनसोलाव बा जोंनि 32 नं भेरगाव समस्तियाव 365 समाज दङ, गुबुन गुबुन राव धोरोम हारिनि। दा बे 365 थानसालियावबो जोङो जोंनिफ्राय लाइ लथर होनायनि थाखाय जों हाबाफारि लादों। फरायसुला फरायसुलिनि खाता बोहि जों राननायनि हाबाफारि लादों। जोंनि अंगनबादि वार्कार, आशा वार्कार बिथांमोनखौ सरकारा गुबुन गुबुन खामानियाव जोबोद बाहायो, सार्भेनिफ्राय लानानै बायदिसिना खामानियाव। दा बिथांमोननो जेबो माननि होनाय जाया। दा बिथांमोनखौ सनमान होनानै जोङो प्रेसार कुकार गंफा गंफा जोङो रानबाय। आरो 32 नं भेरगाव समस्तियाव जिहेथु मुंख्लं गोबां दङ, एबसुनि, एनडिएफबिनि, बिएलटिनि, बिथांमोना मुंख्लंनि थाखायनो मुंख्लंफोरनि थाखायनो दिनै बिटिसि बिटिआर आरो गाबोन जुदि जौगालु आरो जाबावोब्ला दा बेखायनो बिथांमोनखौ जों सिबिनांगोन। दा बिथांमोनखौ सनमान होनानै जोङो न'खरफ्रोमनोबो जोङो गंफा गंफा हम सलार होनो नागिरदों। आरो मुंख्लं न'खरनि बयनिख्रुइबो गोरिबसिन न'खरनो जोङो बेटारि रिक्सा जों होनो नागिरदों। बेफोर जोंहा थियारि जाबाय। दा बेफोरबायदि माखासे बिथिङाव जोङो खामानि मावदों आरो बेनि थाखाय दिनै जोंजों रायजोआ अरायसम दंफायो। आरो बेनो जाबाय जोंनि रायजोआ लुबैनाय, रायजोआ हास्थायनाय सासे जनप्रतिनिधिनि खामानि होननानै जोङो बेखौनो खामानि मावगासिनो। नोंथांनि समस्तियाव बबे मोनसे राजखान्थियारि फेक्टर होननानै नोंथाङा सानो? जों सानोबाथ' राजनिथिखौ गोरलैबो लाजाया। फेक्टरा सोरबायाबो सासेयाबो सानैयाबो जानो हायो। खिन्थु जोङो बांसिन रायजो राजाफोरखौ जोंनिथिं बोनानै लाबोनो थाखाय जोङो नाजादों। आरो बै समाव जाहाथे फेक्टर हिसाबै रावबो गसंथिनो हाया, बा जोंखौ सोरबाया फेजेननो हानाय, जोंखौ सोरबाया लोरबां खालामनो हानाय, जाहाथे रावबो गोहोआनो फैनो हाया, बेबायदि नोजोर होनानै जों खामानि मावगासिनो।